फोर नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो निउस आपडेट लाना फैबाय। भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो। दानिया भिडिअ लोगोफोर आवगायलांसै। थांनाय 13 सेप्तेम्बराव रिंखां बर्मखौ बुथारनाय दायनिगिरिखौ पुलिसा हमनो हाबाय। रिंखांनि बिफायानो बुथारदों होननानै रिंखांनि बिफाया पुलिसनि सिगाङाव बुंनानै लाबाय। पुलिसा बुंनाय बायदिब्ला बिफाया मबाइलनि थाखायनो फिसाजोखौ बुथारदों। मबाइलजोंनो एनिटाइम थाबाय थायोमोन, बिफानि बुंनायफोरखौ लायामोन, रायनायफोरखौ जेबो खोनासङामोन, बेखायनो बिफाया रागा जोंनानै बुथारदों होननानै बुंदों। पुलिसा दा बिफाखौ खाबाय। मैया NIA आ सोनाब बेंगल आरो केरालानिफ्राय सा 9 आल-कायदा अपारेटिभखौ हमदों। बिसोर सा 9 उदखारिफोरा माबा मोनसे टारगेट गाग्लोबनायनि प्लेन खालामगासिनो दंमोन होननानै बुंदों। सा 3 खौ केरालानिफ्राय आरो सा 6 खौ सोनाब बेंगलनिफ्राय हमदों। बिसोरजों लोगोसे गोबां टेक्न'ल'जि, डिजिटेल डिभाइस, हाथियार, मेप बेफोर लोगोआव दंफायोमोन होननानै बुंदों। बिसोरनि मुंफोरा जाबाय मुसरजित हासान, याकुब बिस्वास, मार्सक हुसैन, नाजमस साबिक, आबु सफियान, माइकल मन्डल, लिउयान आहमेद, आलु मामुन, कमान आरो अतिसुर रहमान। बिसोरखौ NIA आ अपारेसन खालामनानै एरेस्ट खालामबाय। दानिया भिडिअ लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव डक्टर राहुल बसुमतारीखौ बुथारनाय दायनिगिरिखौ थाबैनो साजा होनांगौ होननानै गोबां बर' सुबुंफोरानो बुंगासिनो। दाखालि गोबां बर'फोरा उदालगुरियाव धरना खालामनायाव बर'नि मुंदांखा एक्ट्रेस जेनिफार दैमारियाबो बाहागो लादोंमोन। आसा खालामो थाबैनो दायनिगिरिखौ सरकारा साजा होयो। दानिया भिडिअ लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव चाइनानो मोननैसो इम्पर्टेन्ट इनफरमेसन हरग्रा राजीब शर्माखौ दिल्ली पुलिसा हमबाय। राजीब शर्मानो रां हरनायनि दायाव सासे चाइनानि आइजो आरो नेपालीबो हमो। पुलिसफोरा बुंनाय बायदिब्ला बिसोरनि आखायाव लेपटप, मबाइल आरो रां गोबां मुवा बेसाद मोनदों होननानै बुंदों। आसामाव मैया पेपार मिलखौ लानानै गोबां आन्दोलन खालामनायखौ नुनो मोन्दों। मोननै पेपार मिलखौ बन्द खालामबाय आरो जायफोरा पेपार मिलाव खामानि मावोमोन बिसोरो 42 दाननि रांखौ मोननांगौ होननानै दाबि खालामदों। बिथांमोना बुंदों पेपार मिलआ थाबैनो खुला जानांगौ होननानै बुंदों। पेपार मिलखौ सरकारा सोरनोबा पार्सनेल मानसिफोरनो फाननो नागिरदों होननानै बुंदों। बेफोरखौ बन्द खालामनो नांगौ होननाबो बुंबावदों। मोननै पेपार मिलआ बन्द जानाय लोगो लोगो 2 लाखसो सुबुंफोरा साख्रि गोमाबाय। पेपार मिलाव खामानि मावग्राफोरा रांखान्थि बिफाननि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माखौ 21 सेप्तेम्बरनि सिगां खुलिनो नांगौ होननानै बुंदों। लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ नोंसोर थाबैनो मोनहैयो। आसा खालामो नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै होगोन। गोजोन्थों लोगोफोर।